हिंगे बाय अपसंग फाइदे जों तिनी हाइन हाइते केसा तिनी देवगुरु काका परेश देबरमानि भिडियो पार्ट 3 नायलायखौ नाय ताई साइमालाय नाय बिनि उमादेवी नि फला बियां थां ब जागा थां आबरक जों तिनी इन भिडियो बिसिंदि तेवेसा हाइन हाइ स्राय स्राय के खामके साइमालाय नाय नर नाय तंदि इन भिडियो न पुइलानि सिमि पाइथाक जरा अयो फला दाइरिखा बिन फला करिखा बिन फला करिमोन नों सायमान थांमानि मानुमान अ फला ताक बिन थागा मुंबई महाराष्ट्र बुइनगो महाराष्ट्र थांखा जाय होक अब गाकै जों चिनि साइन्स नि बासाव गतम न गसिनान कगलिया जाय होक नों साइमान का काबो ओनलि कक कि आं साइमा माबाय तो काहानि न हिस्टोरि फुनुक दंब्ला आं तो अ सामंग न फुनुक दंब्ला ओके गे ताबुक दो आबोलि परे ताबुक बख तामुं बख साइ दं न बाबु हुनै हिंगे बाय अपसंग न काहामके न खानाबाय केनाबले चिनि काका देवगुरु परेश देबरमानि बखक्ति न बिनि लगियो तंनाय बिनि सिसु एबा उमादेवीनि फला हंगे बियांगो थांगा नरंग न काहामके खानाबाय मांखनाबले बिनि सिसुनि उमादेवीनि फला हंगे थांगा मुंबई महाराष्ट्र बुनि नग ताम खायने थांना आबोट जों साइमानलिया आबोट चिनि काका देवगुरु परेश देबरमा बना साइमान सिनाय ब ताम खायने थांगा बुनि नखुंग ब एबा बुनि नखुंग हामजो कानानि थांगा एबा केना बुनि नग मुनि तंनानि थांगा आबले जों साइमानलिया नरले ता वानसुबाय बिनि फलासे मुंबई महाराष्ट्र थाङै तङै मानो हंगा अंके नरबो थुइबाना थुइया थुइ हनै तावान सुबायदि तामनि हिंगे नरनि फलाबोट मुंबई महाराष्ट्र वन थाङै तङै नाय बुनिनो खुंगो हिंगे नर बाहायके थुइ हनै वान सुकै माननायबा हायरा बायपसां हिंगे जों जतन साइमाना जों थुइबाना थुइया फियाबा जों थुइके हांगे सिनि फला बियाव थांगे कुजुगो थाङो हिंगे बायपसां बिनि अककनो खालामनानै उलो आं कादे कामनाय मोदे मुनिनाय आबा आंनि सागना वान सुगै मालिया तामनि हिंगे बिनि लगे तंनाय बिनि सिजु उमादेवीनि फलासे मुंबई महाराष्ट्र थाङै तङै हंगे अंके अककनो खानावय आं कादे कामनाय मोदे मुनिनाय आंनि सागसे वान सुगै मालिया आं सालबुरुम न तंगटुइ तुगटुइ चारटुइ फानसे बिनि अककनो मुइतु मांखा अंके वारि गवारि मुनिना मांसे मुसुङै तंसु जिनि पारानि बर हंगे आनो सावै तमेका तामो कबर दे मांजाखा हनै आबो नरंग न कमेन्ट बक्स कमेन्ट गाय सासिदि उमादेवीनि फला मुंबई महाराष्ट्र थाङै तंमानि आबो तेवेसा सिनि त्रिपुराव फिरगै दे फाइनो फाया हिंगे बायपसं आबो नरक जतन साइमानो सुंसिनि काका देवगुरु परेश देबरमानि भिडियो सनामका हंगे किसा भिडियो लेंस कलक न उंग हनै आबो नरक ब जतन साइमानो हिंगा हंगे फारि ताबु हंगे जोंते केसा बिनि पार्ट न ताइ केसा बिनि बखुकनि अंखरमानि बिनि कगन न जों काहामके न खानावै नेलेयनो ताइ आबनि यागलो जों हायना हाय तेवेसा कग्रबा सालायफिरानो जुदा कादो दै नों मदाय नाय यामान ब बिनि सोंमु बसंग माने कथारदा आबके कथारदा कलाय आव ब बिनि सोंमु बसंग ब जे समय आनि कास न आनि शिष्य पानंग नाके बब्रु साइमानाय बस आमसनो बिनि कगोत ना जुता कामानि तामन कथार यांग नसा जुता कावै फानो मताय रि मानो बिनि मते आं बर मताय गया बा कोइ मानो नाय मानो हामिया नाय मानो हामिया नायनानै आनि नजर जानि या फासे इंका बा आं तामन जुता फुटा हनि आन बगै तो तंबा हिंगे बायपसं नर ताव ब काहामके न खानावै मांखना स्राय स्राय के सिनि काका देवगुरु एबा परेश देबरमा बिनि बखक्तै नर काहामके स्राय स्राय के खानावै मांखना आंबो आनि वाइसापना आनि आसायमानि आं अमतिरबो नुगियाखो आंबो तामनि हिंगे खरके ताखुक बनो फोन खायै माने कोएक्सन खायका जुता काटतै रुगिनाय मानि एबा माने मंत्र रक सामानि आबोखे कथारदा कलाय हनै हिंगे आबो आंबो वान सुगै मालिया बाहायके हिंगे तामनि हिंगे जुता काटतै बाहायके नायमानाय जुता माने तामो आबो बबो काहामके बुजिबै नैनानि तंमानि जुता माने तामो जुता हंगे तो जों बायरे रगबो थांजागो हंगे जों लेफ्टिन रगबो हाबजागो जत किसुनो काजागो ता जुता हंगे आबोनो तुयेले ब बाहायकलाय रुगि रगनायखा एबाके ब मंत्र रक परिबै मांखा आबो ब आं सागनो साबै मालिया आबो नरक न कमेन्ट बक्स कमेन्ट गाय सासिरि जुता र काजा हंगे आबो कथारदा कलाय नाकि तामो आबो ब नरक न कमेन्ट बक्स कमेन्ट गाय सासिरि आं ताइ साबै मालिया बिनि कंगनो खानावै आं कुबिनो कबर ब खावै थानायखा हिंगे बायपसं ते केसा कक ब जुता काटतै रुगिनाय मानि एबा मंत्र परिमानि आबनो नों काहामके सावै मानानि मुसुङै तंगो हंगा अंके नों बिनि सिजु एबा नों बिनि बक्ति मांसिनाय हिने बस सामानि आबरबो जों खोनाखा मंत्र बाय जुताले बसुक जरते डिफरेंस दं आबले आंबो साइमानलिया हिंगे ताइ मताइ बाय जुताले बसुक जरते डिफरेंस दं आबोट जों जतन सावै मानो हाया दा बायपसं आबो नरनो वान सुगै नायसिदि
आंबो वान सुगैनो तंगमानि चिनि काकानो तुयै ताई भिडियो खलाइलिया हनै हाइपनो बिनि कक रक सामानि खानावै हाइना हाइतायसा भिडियो खाइनानि मासें फियोका तामनि हिंगे बिनि कक रक खानावै आं कादे कामनै मुरि मुनै नायना तरे तंथनाय ना कादे खानानै आबोनो आंखि जाफानो नि सागनो वान सुगै मानलिया हिंगे बेब संग रंग भिडियो नुमानि यागुलो बाहाय नांजाखा कमेन्ट बक्स कमेन्ट कै सारि ताई भिडियो न जाजाखा आंके भिडियो न लाइक खाइदि ताई नरनि लगिरो बै शेयार खाइमानो हिंके नोंनि भिडियो न गोबांमा बरक रंना फुरुंनानि मुजों हांके निनि WhatsApp ग्रुप Facebook ग्रुप आयं रगो नों शेयार खाइमानो हिंगे बेब संग रग जरि तुमुं न जुनो काहामके सपोर्ट खाइतं हांके गोबां नरनि हामजामा रगै तं हांके जोंटेबो नरनि बागै बसकाङो तेबो भिडियो काहाम सनामै तुबुनानि साइतकनाय नरक सपोर्ट खाइतं दिसुनो हिंगे बेब संग भिडियो न पुइलानि सिमि पाइथाक जरा लगिरियै नाय तंमानि बागै बेलाय हामबाय नरनो हिंगे बेब संग भिडियो तिनि ने बागै आसुक नों सिनाय हाना हाय मालाय फिनाय नरबाय कताल आपदेट नि बिसिंतुई।